दिनै नोंथांमोननि बे पर्टेलखौ जोंनि बे 47थि माने बोसोरसालिया हद'खम ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि खुंफुंनो लानाय जे बानजाय आफाद दाफुंनाय बेयाव नुजाथि फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर थाबाय। रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आसा खालामो इयुनावबो नोंथांमोननि पर्टेलनि हेफाजाबजों जों नैबे खुंनो लानाय 47थि जि माने एनुवेल कनफारेन्स हद'खम ब्रह्म धर्म कमिटिनि बेयो जाहाथे मोजाङै मोजां फोसावजालांबाय थायो बेखौ आसा थिनानै आं नोंथांमोननिसिम आरो रोजा रोजा साबायखर बावहरनानै इयुनाव नोंथांमोनखौ आरो आङो फोसावनो थाखाय आं बरायनाय थाबाय आंनि आफादनिफ्राय। जोङो सानदों नैबे हाबाफारिखौ जोङो कनफारेन्स हिसाबै जिहेतु जों सानथामनि हाबाफारि लादों। बे सानथामनि हाबाफारियाव जोङो डेटआ जोंहा दिनैसिमबो शेड्युल फिक्स जाथ'वाखै। नंखायनो जोङो टेन्टेटिभ मान्थ हिसाबै ओरैनो फेब्रुवारि मान्थखौ लादों। फेब्रुवारि मान्थनि ओरैनो 11, 12, 13खौ आंनि फारसेनिफ्राय आं डिक्लेयार खालामाखै। आंनि फारसेनिफ्राय सेक्रेटारि लेभेलनिफ्राय जोङो एसे साननानै दोनदों आरोखि। जुदि जायोब्ला बेयावनो माने जाहैनो हागौ जों आसा खालामदों आरोखि। बे समाव नोंथांमोना दे सापागुरि कक्लाबारि आनसलिकआ जेनेबा ब्रह्म धर्मखौ खुंफुंगोन बेवहाय नोंथांमोना माबायदियै साखाफारा? जोङो नैबे फैगौ 47थि बोसोरसालिया ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि जे कनफारेन्स बै कनफारेन्सखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सापागुरि कक्लाबारि आनसलिक माने ब्रह्म धर्म परिचालना कमिटिया जोङो 100% जोङो रेडि जादों। दा जों दिनै आरसिखौ दिनै दाफुंबाय। जोङो कमप्लिट जोंनि साब कमिटि फुल आरसिखौ जों दाफुंनानै लाबाय। जोंनि भक्त बाबामोनहा आइमोनहा दिनै बे कनफारेन्सखौ हानाय मानि जोङो 100% साक्सेस खालामनोबा खुंफुंनानै हरनो थाखाय जोंनि दुलाराय ब्रह्म धर्मआ जेथुखिनि जों कनफारेन्स खुंदोंमोन बै कनफारेन्सफोरनिख्रुइ साबसिनै खुंनो थाखाय जोङो थियारि जादों नैबे साब कमिटिया। लोगोसे गुबुन दखराफोरनिफ्राय नोंथांमोना जेनेबा खामानिनि बेलायाव हेफाजाब मोननो हास्थायगोन? जों बयखौबो माने धर्म गौथुम हिसाबै जों बयखौबो खावलायदों। जों गुबुन गुबुन धर्मनि बेयाव जोङो मानसिफोरखौबो जों खावलायदों। नैबे जोंनि आरसि कमिटियाव रिसेपसन कमिटियाव जोङो गुबुन गुबुन बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बिथांमोनखौबो जोङो जरित खालामनानै जोङो नैबे धर्म कमिटिखौ जोङो नैबे कनफारेन्सखौ खुंफुंनो थाखाय माने थियारि जादों। मानो होनोब्ला जोङो धर्मआव जोङो माने खुनु माने धर्मआव जों माने भेदा भेदखौ जों लुबैयाखै। जिखुनु धर्मनि मानसिखौनो जोङो बजबलायनानै जों खौसेयै जोङो ओनसोलनि हिसाबै जायगानि हिसाबै बे कनफारेन्सखौ बारहोहरनो गोजोनै बारहोहरनो आरो खौसेथि बारहोहरनो थाखाय जोङो वेलकाम खालामदों। बयखौबो बरायदों, हांख्रायदों। मिटिं जागोन जायगाखौ नोंथांमोना सायख'खाबाय? जों सायख'दों। मिटिं जागोन जायगाया जोंनि नैबे ब्रह्म धर्म सापागुरि कक्लाबारि ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि मन्दिर जि जयगशालि बे जयगशालियाव जयग मन्दिर जागोन। बिनि उनाव बिनि खाथियावनो जोंहा हजुवा माने स्टेडियाम दङ। बे स्टेडियामावनो जोङो जोंनि बे माने फैगौ 47थि कनफारेन्स सानथामनि हाबाफारि बेखौ जों बेयावनो खुंफुंनायनि थाखाय थि खालामदों, लाहार फाहार खालामदों। जायगाखौ जों थि खालामदों हजुवा ब्रह्म धर्म मन्दिर खाथियाव। अब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाखाबाय होननानै? निस्सय जों साखाफारा जाबाय। जोङो थांनाय 26 तारिखआव जोंखौ सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय फैनानै डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय फैनानै जोंखौ एडहक कमिटि दानानै होलांदों। बे बेलायै जोङो 26 तारिखनिफ्राय फैनानै प्रिपारेसन लानानै दिनै जोङो फुल फ्लेजेड कमिटि दानो थाखाय जोङो दिनै मिटिं लेंदोंमोन। जों लेंनाय बायदियै जोंनि भक्त बाबा आइ बाबामोनहा नुजाथिफैदों। नुजाथिनाय बेलायै जोङो दिनै जोंनि साब कमिटिखौ जों गासैखौबो दाफुंनानै लानो हाखाबाय। जोङो नंखायनो जोङो फैगौ 47थि कनफारेन्सनि थाखाय जोङो कमप्लिटलि आइ बाबामोना हाजु जानानै बा रेडि जानानै थाखाजोब्बाय।